मा जाबायना दिनैहाय जोङो सानैजों फैदोंमोन दै मोनसे जायगायावहाय माने लकेसना ओरैबायदि माने जोंखौहाय गोरोन्थि लामाखौ दिन्थिबाय जों माने लकेसनखौ ट्रेक खालामनानै फैदोंमोन आरोना जाय मानसिनाव जों थांगोन बै मानसिया माने जोंनो लकेसनखौ अलरेडि हरखाबाय ओमफ्राय माने मा जाहैबाय लकेसनाव खनसे जों ओरैजाय गिदिंना थांनांगौ खिन्थु थांबाय माने लामायानो बेजों गैया जाहैबाय ओमफ्य दा माने जों गिदिंनानै फैफिनबाय बे जाहैबाय दै बे जाहैबाय गहपुर जोङो दायो दङ गहपुरनि नासेरबारि गामियाव जोङोहाय बेयाव फैदोंमोन लकेसनखौ लानानै जाय जायगायाव माने जोंना लोगो सासे दं बा मानसिया दङ जोङो जायनि न'खराव थांगोन बेयो जोंनो लकेसनखौ हरबाय लकेसना थाङै थुङै नै उल्था माने नै किसुमाना माने आन्दायनि लकेसना जों बैसिम मोनफैखाबायमोन आरो खाथि जों दानि अबेजों फैदोंमोनलाय नैबेजों ना जोंनामोन नै बे जाहैबाय आं एसे गामिखौ दिन्थिनोसै नैबे जाहैबाय एक नं नासेरबारि गामि ओंखायनो माने मालाबा माने गुगोलफ्राबो माने मेपनि माबायाबो हसागे माने मिसाखौ दिन्थियो आरो ओंखायनो मालाबा समाव जायो आन्दायो आरो दाख्लैबो खेबसे आं माने बिसनासारिल' बिदिनो जाखांबाय ओंखायनो आङो नोंथांमोनखौहाय नैबे गोदान भिडिअआवहाय गहपुर नासेरबारिनिफ्राय आं नोंथांमोनखौ गासिबो अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय गिबियावनो आं माने ब्लग भिडिअ लाना फैयो बिराद गोबाव जाबायमोन आङो दायो नोंथांमोना नैबे भिडिअखौहाय दिन्थिलांनोसै बेनोखि माने मोनसे मेसेज होनाय बायदि जाबाय आरो बेयो जों माने लकेसनखौबो आन्दायबाय आरो जों दायो माने खमसे खम जोङो 2 किल'मिटारसो हाबबायमोन गोजानाव 2.5 किल'मिटारसो ओंखायनो जों दा फैफिनबाय ओमफ्राय जोङो दायो जाय मानसिया जोंनो लकेसन हरदों बिसिनाव जोङो दायो थांगासिनो आरो बियो सोर आरो बियो बबे गामिनि नङा होमबा सोरबा सिनायगोन जानांगौ बे जाहैबाय माने आंनि मोनसे समनि ओरैबायदि आं दायो बेखौ बुंथ'ला जायखिजाया नोंथांमोनखौल' आङो नैबे भिडिअखौहाय जोबजासे नायफालांनो थाखाय खावलायबाय ओंखायनो जायखिजाया जों दायो थांग्रोनोसै ओंखायनो आङो बेखौ बुंनाया बे आरो लकेसना खमसे खम माने मानसिफोरखौ मालाबा मोजांबो खालामो मालाबा थगायोबो नोंथांमोना मा सानो आं मिथिला आरो खिन्थु जों थगायजानायखाय आङो माने दायो थगायदों होननानै बुंबाय आरोखि जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासे नायदो बा थांफादो अब्ला नोंथांमोना बुजिगोन जोङो दायो सोरनाव फैगासिनो दङ गगामुखनिफ्राय जोङो गहपुरावहाय नङा होमबा आरो सोरनि न'आवहाय नोंथांमोना जायखिजाया थांफादो जोङो लामाया बैयाव मोनसे फाखा लामा दं आरोखि बे फाखा लामाखौ जों मोनबासो जों मिथिसिगोन लकेसनानो दाबो बेगावसो दिन्थिबाय दं नै नुदोंना नै लकेसनानो दाबो बेगाव होमबा मा जागोन दालाय जोंखौ माने 2 किल'मिटार 2.5 किल'मिटारसो थांहोखाबाय लकेसना होमबा नोंसोर बेखौ फोथायगोन ना आं खिन्थु मिथिला दै नैबेजोंसो लामाया खिन्थु जोंखौ लकेसना बेजों दिन्थियाखै आं दायो दिन्थिगोन आरोना नोंथांमोननि लकेसनखौहाय बोरै खिन्थिगोन दायो लकेसना नै नुवाखैना उल्था दिन्थिबाय नै दायो नुदों लकेसना नै जों बैयाव थांना फैबाय खाथियावनो नैबेयावहाय नैबेसिम मोनहैबाय जोङो खिन्थु ओरैजाय लामायानो गैला ओमफ्राय जों नै दाबो नै बेगावसो दिन्थिबाय नैजोंसो थांनांगौ लामाया बेयाव दङ लकेसनखौ गावनो हरबाय खिन्थु नै ओरैजायसो फैबाय दायो ओमफ्राय दायो बोरै थांनांगोन जोङो नामगरना मन्दिर सिद्दा सोनाबहा आदसा सिद्दाखा ना नै फैयै जों दायो मोनफैबाय लकेसनखौ माने जोंखौ भुल दिन्थिनाया बे आरोखि नोंलाय माबाव थांनो जालायखो दोनना फैदों बेसे गोजानाव नोंसोर थांनो बानलु हानाय जायगायाव अबेखै बानलुआ थांलायनो नायलाय ओरै गोजानाव लकेसनसिम लकेसना मिलायाखै ना हनै मिलायाखै दाबो 4 किल'मिटार दंबाय नुदों ना नै होमबा जों बोरै जागोन बै गोजाया बिसिम दा जों थांनांगोन गोजानथार 4 किल'मिटार नङा होमबालाय दाबो नै 4 किल'मिटार 7 दिन्थिबाय दङ ओमफ्राय जों फैदों नै बिजों फैदोंमोन नै जोंहाय लकेसनाव नुदोंना नै ओमफ्राय जायाखै माने जों फैर गिदिंना फैफिननाया गोजाया फैयै मोनफैबाय लकेसना खिन्थु जामारबाय दे जोंखौहाय दाबो नै जोङो खिन्थु जायगाखौ मोनफैबाय ओमफ्राय मा जाहैबाय दाबो माने 4 किल'मिटार दंबाय 4 किल'मिटार स' जाबावदों जायखिजाया जोङो दायो आरोबाव जोङो जाय जायगासिम बियो जोंखौ थानानै लकेसनखौ हरदोंमोन ना बिसिम आं नोंथांमोननो दिन्थिहैबावनोसै आरो बेसेबां किल'मिटार आरो दिन्थिगोन बेखौबो आं नोंथांमोननो लास्टआव दिन्थिगोन आरो बुंगासिनो दङ जायखिजाया नोंथांमोनखौ आं नैबे भिडिअखौ बिनि थाखायनो जोबजासे आङो नोंथांमोनखौ नायनो खिन्थिनाया बेनो किसुमान मानसिफोरा माने गुगोलखौ माने नायनानै बा बिसार्च खालामनानै बिराद माने गुगोल सार्च खालामनानै बा मेपखौ नायनाय थाङो नङा होमबा बेयाव किसुमाना बेफोरबायदि जादोंना जायाखै खिन्थु मिथिया खिन्थु आं दिनैसिम
आङो दिनैजोंहाय माने खेबनै जाबाय बेफोरबायदि माने मेपजोंहाय थगायजानाय आरोखि आरो दाबो थगायजाबाय आरो जोङो दायो खिन्थु जायगाखौथ' जों मोनफैनाया दाबो बेसेबां जाखो 4 किल'मिटार 900 माने 5 किल'मिटारनो हमना लादो लागबाग नङा होमबा ओंखायनो जोङो दायो मोनफैबाय नै आं दिन्थिनोसै दे नोंथांमोननो मोनफैबाय नै बेसेबां स' जाखो ओइ मबाइला बोरैबा ब्ला जाना होबायलै नै 4 किल'मिटार 800 गोजानाव दंबाय होननानै दिन्थिदों आरो एबार दिन्थिलांसै आं नोंथांमोननो थौदो ओंखारदो जोङो मोनफैबाय खिन्थु लकेसना जोंखौ ओरैबायदि थगायबाय खेबसे गिदिंहोबाय सोरो माबायदि बुङो बा सोर माबायदि सानो आं खिन्थु मिथिला दै जोङो दायो लकेसनाव मोनफैबाय लकेसनसिम माने दासिमबो 5 किल'मिटारानो माने देखायदों आरोखि ओमफ्राय मोनसे खोथाया बे सोरबाया माने माबायदि सानो बा सोरबाया जे थगायजादों जायाखै आं बेखौ मिथिया खिन्थु लकेसनाव दिनैहाय आं दहायबो बुंखाबाय माने आंखौहाय दिनै लकेसना खेबनै थगायबाय आरो सोरबायदि थगायजादों थगायजायाखै नोंथांमोनाबो हायोबा दिन्थिहरबानो जाबाय